खुलुमबाय गोजोन फुंबिलि फैदो दासान्दिनि मोननैसो गोदान खौरां मिथिना लानि जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै ला जाहाथे गोदान खौरांखौ थाबैनो मोननो हायो। साहा बागानाव खामानि मावग्रा सुबुंफोरा माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि दाबि दैखांदों। साहा बागानाव खामानि मावग्रा सुबुंफोरनो हानि पाट्टा होनो नांगौ, दिन हाजिराखौ 352 रां खालामनांगौ आरो जनजाति मर्यादा होनो नांगौ होननानै तामुलपुरनि नाग्रिजुलि साहा बागानाव खामानि मावनाय सुबुंफोरा सोमावसारनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। साहा बागानाव खामानि मावग्रा बिथांमोनहा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों, जायनि थाखाय बिथांमोनहा सोमावसारनाय हाबाफारि लानो गोनां जादों। दा हेन्ड्स फाउन्डेसनआ गंनै एम्बुलेन्सफोरखौ जगायनानै होनाय जादों। बड'फा कालचारेल कमप्लेक्स क'क्राझाराव मैया अदेबानि 11 आगस्तआव दा हेन्ड्स फाउन्डेसनआ जगायनानै होनाय गंनै एम्बुलेन्सखौ बिटिआर खुंथाया बेखेवनानै होबाय। बे गंनै एम्बुलेन्सखौ बिटिआरनि क'क्राझार, चिरां आरो बाक्सा दरथाम जिल्लानि थाखाय बेखेवनानै होनाय जाबाय। लोगोसे बे हाबाफारियाव सा 2000 बेरामिफोरनो 5000 रांनि अनसुंथाइ चेक राननानै होनाय जायो। बे समाव बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देआ हाबाफारियाव बाहागो लानानै इयुन थांखिनि सोमोन्दै बुंथिनानै होदों। नागारनो रोङै अखा हानायनि जाउनाव आसामनि सिमेन्ट सापरिनि थागिबिफोरा जेंनायाव गोग्लैनानै दङ। धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरिनि सेरेन दैसाया देरबोनायाव माथावरिखौ सिफायनानै जयपुर गामियाव गोबां जेंना सोमजिहोदों। सेरेन दैसाया थांनाय 3 आगस्तआव माथावरिखौ सिफायदोंमोन आरो 10 आगस्तआव फिन गुबुन दाबसे जायगायाव माथावरिखौ सिफायबावो। सेरेन दैसानि थासारिखौ नायनानै 1 नं जयपुर गामिनि रायजो राजाफोरा जयै लोगो नांनानै दैखौ होबथानायनि राहा लादों। 1 नं जयपुर गामिनि रायजो राजाफ्रा जेंनाखौ सुस्रांनायनि राहा लानो थाखाय सरकारनिसिम खावलायहरदों। माइनाव सोरां बिथांखिखौ लोब्बा लाखिनानै 11 आगस्तआव 10 नं देबोरगाव TCLCCनि बानजायनायाव मोन 88 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 रांनि चेक रानदों। बे हाबाफारियाव TCLCCनि मासिगिरि बुद्धदेब मुसाहारि, बिथांजों लोगोसे मिरु इउपिपिएल आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म आरो क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि सुजस मुसाहारि बिथांमोनहा बाहागो लायो। आरोबाव 9 नं बनरगाव बियाबनि सिङाव मोन 98 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रांनि चेकखौ राननानै होदों। बे हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारि, बनरगाव TCLCCनि मासिगिरि रबिराम ब्रह्मजों लोगोसे बनरगाव बियाबनि MCLA राजीव ब्रह्म बिथांमोनहा बाहागो लादों। मिरु बिसायख'थि आय'गआ दरं उदालगुरिखौ बिटिआरनि गोदान लक सभा बियाब हिसाबै फोसावबाय। बर'नि माहारियारि आफादफ्रा थांनाय समफोराव डेलिमिटेसनखौ लानानै बिसायख'थि आय'गसिम गोख्रोङै दाबि खालामदोंमोन। बिथांमोननि गोख्रोङै नाजानायनि गेजेरजों दिनै बिटिआरनि सिङाव क'क्राझारजों लोगोसे दरं उदालगुरिखौबो लक सभा बियाब मोननो हाबाय। नाथाय गोदानै फोसावजानाय दरं उदालगुरि बियाबाव बबे बिधान सभा बियाबफ्रा हाबदों दासिमबो रोखा नङा। बर' सावथुन मुलुगनि मेथाइ सुजुगिरि बानु बसुमतारिया गैलिया। बिथाङा गावनि देहायारि जेंनानि जाउनाव रुंसारि जाबाय होनना खौरां मोननाय जादों। खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।